बोडो समुदाय के परम पूज्य पिता बोडोभा उपेंद्रनाथ ब्रह्मो की प्रतिमूर्ति पर पुष्पांजलि अर्पित करने के लिए अनुरोध करती हूं। खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग यूट्यूब चैनेलाव आरोबाव रायजो राजा बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिरथार मोनसे उत्सबआ जोबनानै थांबाय। दिल्ली बायदियावहाय जोंनि बर' हारिनि माखासे थाखोमानानै थानाय नुथायफोरखौहाय दिल्लीनि माखासे मन्थ्रिफोरनोहाय दिन्थिहैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो बेबायदि मावफुंनो हानाया बेसेबां गोग्गाथाव बर' हारिनि थाखाय ना। नाथाय बिनि गेजेरावनो आरोबाव नेशनेलिटी सासे मानसिया मा बुंदों भिडिअआवहाय फै नोंथांमोनाबो खोनासंनानै लाब्लानो जाबाय। एसे खोनासंनानै लानि फै। Welcome to the first Bodoland Mahotsav in New Delhi. You can see this is where all the craft and culture of Assam is here. You can see these are the silk and Assam is famous for two of the famous silk, Eri seed, Eri silk and Muga silk. And from here it actually start, the whole process actually start, and the final product is this. So everybody talks about Assam silk. This is how the life cycle of a silkworm is, and they have showcased the whole culture out here. Most of the product out here in this particular first Bodoland Mahotsav is GI tag, be it their music instrument, be it their food, be it their clothes. All these items are showcased here for public to come here. It's a 2-day event, so if you are here in New Delhi, do come visit Indira Gandhi Stadium, where all the culture and all the major stuff of GI tag of Assam will be in display. With Carlson winner, this is Abush Bhattacharya for DD India from Delhi. दिनै आं बे भिडिअखौहाय खोनानानैहाय जोबोद दुखु मोनदों। मानो होनोब्ला बे भिडिअआवहाय जोंनि बर'नि आइजेंफोरखौहाय आसामिसनि होननानैसो बिथाङा गले गले बुंदों। बेनिखायनो seriously I condemn this video. You should remove from your channel this video because your direction is very wrong. This is not from the Assamese silk. This is only Bodo people silk. Therefore, I request you to apologize our Bodo leaders, medias and communities. Otherwise, you should remove this video from your channel as soon as possible. इसलिए मैंने आपसे अपील करना चाहते हूं कि ये वीडियो आप चैनल से हटा जाए, क्योंकि ये जो आप कहा है ये आसामीज का प्रोडक्ट नहीं है, ये हमारा बोडो का प्रोडक्ट है। बोडो से अलावा और कुछ दूसरा ये प्रोडक्ट नहीं है, ये आसामीज प्रोडक्ट नहीं है। इसलिए सोच समझ कर आप भाषण दीजिएगा और आपका जो वीडियो है इसको आप जल्द से जल्द आपका चैनल से हटा जाए। ना मा बुङो रायजोफोर, नैबे भिडिअखौहाय खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों। मानोना बे भिडिअआवहाय जोंनि बर'नि प्रडाक्टखौहाय GI टेग मोननायनि उनावबो बेफोरबायदि रं मेसेज होनाया जोबोद गाज्रि जादों। बियो सासे नेशनेलिटी आरो बिथाङा इंलिश रावजोंहाय बेखौहाय इंटरनेशनल लैंग्वेजजोंहाय फोसावनानै होदों। बिथांनि भिउसआ 1 लाखनिबो गोजौआव थांबाय, दासिमहालागै 2 लाखबो जानो हागौ। 1.5 मिनिट्सनि बे भिडिअ बियो। दा बेयावहाय बिथाङा गोबांथार रं डाइरेक्शन होनानै होबाय। दा अब्ला जोंनि बर' हारिनि प्रडाक्टआ बहा थांखो? जोंनि बर'नि प्रडाक्टखौनो, बर' हारिनि जि जोमखौनो आसामिसनि जि जोम होननायावहाय आं जोबोद दुखु मोनदों। दा बे भिडिअनि सायावहाय जोंनि बर' हारिनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बर' मिडिया, बड'लेण्ड निउज पर्टेल आरो दैदेनगिरिफ्रा मा राहा लागोन? समायना रमायना बड'लेण्ड महोत्सव खुंनानै थांबाय। गोबां नेगेटिभ मानसिफ्रा गोदाव सोराव कुइसन खालामबाय। सोरबाया बुंबाय बड'लेण्डआ माब्ला जास्लाबखो, सोरबाया बुंबाय बड'लेण्डखौ लानानै फैखादो, सोरबाया बुंबाय बड'लेण्डआ थफ्ला जुनानै दोनखादों, सोरबाया बुंबाय 1500 कौटि थाखाखौहाय मा खालामजोबखो, एनडिएफबिफोरनोहाय मानोहाय मुंख्लंफोरनि रांखौहाय होआखै। अनेक बाथ्राखौहाय जों खोनाबाय।
बड'लेण्ड जोङो अनेक बड'लेण्डखौहाय प्रमद बर'नियावल' दाबिनायखौ जों खोनानो मोनदों। नाथाय हाग्रामा महिलारि बायदि सासे सरकारा 17 बोसोराव बै समावहाय बड'लेण्ड दाबियाखैमोन नामा रायजो? प्रमद बर' सारजों दिपेन बर' सारजोंल' बड'लेण्ड दाबिदोंमोन नामा? बै गारबोनाय सरकारफ्रा BSC एकर्ड जाबाय, BTC एकर्ड जाबाय, बिसोरो बड'लेण्ड दाबियाखैमोन नामा? दिनै आं जोबोद दुखु मोनदों रायजोफोर सासे बर' हिसाबै। जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गोबां नेगेटिभ सानग्रा मानसि दङ। दासिमबो जाम्बा आदुवा मानसि दङ। लोंग्लुं जाग्लुं खालामनानै सोलिनो मोनैनि थाखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ बख'दों जानो हागौ। बेनिखायनो आं आसा खालामो नोंथांमोन बर' हारिया बबे लामाथिं थांगासिनो दङ बेखौबो नोजोर हो। आरो मा खारनैहाय बड'लेण्डखौहाय लाबोनो हायाखै, मानो बिटिआर एकर्ड खालामनानै होनांदों, बेखौबो नोंसोरो एसे साननानै नाय। मोनथिखा बुजिखा नुबोखा मानसियासो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट होनायखौबो जों नुनो मोनदों रायजोफोर। आरो सानै साथामसो इउटुबार्सफोर दङ, बिसोरो गावनि उदैनि थाखायल' भिउस हास्थायनानैहाय गोबां बाथ्रा बुंबायगासिनो दं। नाथाय बैसोर बायदिया हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट दङना गैया आं बेखौ मिथिया। दिनै आं बुंनो नागिरदों, नैबे नेशनेलिटियाव जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेबायदि बाथ्रा बुंनायखौ बन्द खालामनांगौ। बेवहाय साफ्रोमबो जोङो नुदों, मोनफ्रोमबो आइटेमानो जोंनि बर' हारिनि एम्फौ फिथक दङ बेवहाय, इन्दि सि दङ बेयावहाय, बर'नि गासैबो आगजुफ्रा दङ बेवहाय, गाननाय जोमनायफ्रा। थेवबो नैबे सासे मिडियाया मा बुंदों? आसामिसनि प्रडाक्ट होननानै बुंदों, आसामिसनि जि होननानै बुंदों। अब्ला बे रं डाइरेक्सन जायाखै? अब्ला बेखौहाय मा बुंनांगौ? जोंनि बर' लिडार्स आरो बर'नि मिडिया साफ्रोमबो बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो आरो बे भिडिअनि सायावहाय बाथ्रा बुं। अब्ला बे भिडिअआ रिमुभ जागोन। नङाब्ला जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनायखौहाय गुबुननिसो सानगोन गुबुन हारिफ्रा। गुबुन देशनि मानसिफ्राबो, जोंनि इण्डियानिल' नङा। बेखायनो आं बुङो बेखौहाय थाबैनो दायथ' लानांगौ जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राबो। जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला बे भिडिअखौ नाय। रायजोफोर, बर' हारिया मा खारनै बिटिआर लाबोनांखो, मानो बड'लेण्डखौ सोरजिनो हायाखै, बिनिबो जाहोन दङ। हाग्रामा महिलारियाबो बड'लेण्ड बिदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारिया बड'लेण्डखौ बाद होनानै हारिनि बांद्राय असान्तिखौ नुनानै बिथाङाबो बिटिसि एकर्ड खालामदों एसे गोजोनथोंसै होननानै। नाथाय बिथांनि मावनाया एसेबां साक्सेसफुल जायैलाय आरोबाव गोदान फोसावफिनदों। गोदान जोङो आरोबाव संग्राम खालामफिननो गोनां जादों। नाथाय आरोबाव बेयावबो जोङो फेलें जाबावबाय। दा बेयाव फेलें जानायनि मेन जाहोना जाहैबाय सोर? नों आरो आंआनो रायजोफोर, नों आरो आंआनो। बिनिखायनो दैदेनगिरिफोरखौल' आसि थुनानै बुंनानैबो लाब गैया। बै दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि इसिबां असान्तिखौ नुनानैहाय दिनै मोनसेब्लाबो एसेब्लाबो गोजोन फैथोंसै होननानै मोनसे बिटिआर मुंनि एकर्ड खालामदों। दा बेनि सायाव मा नोंथांमोना मा गोजोननाय गैया? बड'लेण्ड मोनब्लाबो बेनो, बिटिआर मोनब्लाबो बेनो। गोजोन गैया होननानै बुंदों, गोजोन गैया होननानै बुंदों। माथो गोजोनैनो जागासिनो दङ। सिगांनि बायदिखौ गावख्रुबलायनाय बुख्रुबलायनाय गावग्लुं गुग्लुं गैयाना। दाथ' गोजोनै संसार जागासिनो दङ। मोननाय मोननैखौल' लानानै दावराव खालामबाय थायो। सोरबा मोनदोंनो, सोरबा मोनाखैनो, उमुकनो होदोंनो, उमुकनो होआखैनो, बेखौल' लानानै दावराव खालामो जोंनि बर'लेण्डनि मानसिफ्रा। लाजिनोनो रोङा। आरो बे माखासे इउटुबार्सफ्रा, बिसोरथ' हारिनि थाखाय इउटुब भिडिअ बानाया, बिसोरो गावनि उदैनि थाखायसो इउटुब भिडिअ खालामो। आं सिदा खोथा बुङो, बिसोरो गावनि इउटुबा ग्र' जाथों होननानै, इउटुब चेनेला आपग्रेड जाथों होननानैसो बिसोरो भिडिअ खालामो। मानि खारनावथ' फुल भिडिअ हगारनानै होआ। दानस' बबेबा बाथ्राखौहाय बदनाम होनो, बबे भिडिअआवहाय बदनाम होथावना बाथ्रा दङ बेखौसो सायख'नानै होयो।
एसे बुजिदोब्रा एसेब्लाबो सोलायनाय फैबाय बर' हारिया लाजिलायदो ना आरो बुजिलायदो माब्रै मावोब्ला जोङो जौगालांगोन गाज्रि कमेन्ट होग्रायाथ' बे माब्लाबा बाथ्रा दान्थेनो हायै मानसियासो गाज्रि कमेन्ट होयो नंगौना नङा जाय मानसिया गाज्रिखौहायल' सानो बे मानसिया गाज्रिल' होखायो बेखायनो 100आवहाय साथाम साब्रै गाज्रि थानायखौहाय जेबो बारा टेनसन लानाङा बड'लेण्ड महोत्सबखौहाय दिल्लीयाव खुंदों बिनि सायावहाय गोबां कुइसन खालामदों बड'लेण्डआ बोरो लाबोनो हायाखिसै बड'लेण्डखौ लानानै फैफाखादो इसेबां थाथा बड'लेण्डखौथ' जों बयबो दाबिदों प्रमद बर' सार दिपेन बर' सारल' दाबियाखै आरो सिगांनो जोंनि हाग्रामा महिलारि सारा जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट लिरनानै गालांखादों बै समाव आंबो नुखादों आंनो गाखोबाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआवहाय अब्ला माब्रै प्रमद बर' सारखौल' बड'लेण्डनि दावराव खालामबाय थाखो सोरबाया एनडिएफबिखौ लानानै दावराव खालामो सोरबाया एनडिएफबिफोरनि मुंख्लंखौ लानानै दावराव खालामो सोरबाया फैसा मोननायखौ लानानै दावराव खालामो सोरबाया स्किम होनायनिखौ लानानै दावराव खालामो सोरबाया लामा बानायनायखौ लानानै दावराव खालामो बेबायदिल' जायो नामा जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोननाय मोननैखौल' हास्थायो नामा गोजोन लाबोनोब्ला माब्रै मावनांगौ बिनि सोमोन्दै जेबो बुजिया नामा नोंथांमोननि थाखायब्ला बै दैजिं फेस्टिभेलानो साबसिन नामा दैजिं फेस्टिभेलावहाय जेरैहाय बोसोरफ्रोमबो 15-20 मानसि थैबाय थायोमोन बेनो मोजां नामा सोर मिथिदों नोंसिनि दैजिं फेस्टिभेलखौ दिनै रावबो मिथियाखै बर' होननानैबो सिनाखि होनो हायाखै 2020 मायथाइसिमावहाय नाथाय दिनै इउपिपिएल सरकारा दिल्ली बायदि भारतनि मोनसे केपिटेल जायगायावहाय थांनानै गावनि हारिनि दामग्रा देग्राफोरखौ दिन्थिनायजों लोगोसे गावनि हारिनि कालचारखौहाय गिदिर गिदिर लेडारफोरनि सिगाङावहाय मोखाङावनो श' खालामहैनो हानायजों लोगोसे नेशनेलावल' नङा सारा इन्टारनेशनेलावनो बर' हारिनि कालचारखौहाय नायगासिनो दङ रायजोफोर अब्ला बे मोनसे खामानि जायाखै नामा फैसाखौल' नांगौ नामा नोंसोरनोलाय अपोजिशननि मानसिफ्रा मानो बुजिनो रोङा बिसोर बुजिनो रोंब्लानो बर'आ मोनसे नङा मोनसे माबा उन्नति जागौ आरो मानो गाज्रि कमेन्ट होनो गोसो जायो गाज्रि कमेन्ट होनानै मा मोननो नोंहा कमेन्ट होनानै मा मोनदेरनाय दं आं दिनै कुइसन खालामदों रायजोफोर लाजिनो रोङा नामा बे गाज्रि कमेन्ट होग्राफ्रा जिखि जादोला रायजोफोर आंनि बे भिडिअआव एसेब्लाबो गाज्रि कमेन्टआलाय फैखागोन आरो सोरबा सोरबा गोबां खोथा बाथ्रा जावहरनाय कमेन्टआलाय फैखासिगोन आं जेबो नांजाया नाथाय जाय मानसिया नैबे नेशनेलिटी मानसिया बेबायदि भिडिअखौहाय हगारबाय बिनि सायावहाय एसेब्लाबो जोंनि बर' हारिनि लिडार्स आरो मिडियाफ्रा बे भिडिअनि सायावहाय एक्शन लानांगौ होननानै आं सानो रायजोफोर नङाब्ला बर' हारिनि ड्रेसआ गुबुननि नामावसो मिथिजानो थांगासिनो दङ स' गोजोन्थों नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि